Good morning, guys. Nani late as usual. Nani na class starts already. Guru Sakshat Brahma Tasmai Shri Guruve Namah. Muesli jansai sese. Pengalaman chocos. Very late. Yeah? और भी नहीं कर रहा मैं क्या बोल रहा है इधर 3 हाँ 3 लिखो जल्दी लिखो 4 के बाद 5 हाँ 7 के बाद 8 9 हाँ स्टैंडिंग लाइन देखो मालूम है सुपर आउच Dani gusto kita baik ni, eh? Kamu ni mau kira apa pihak ini tak berpegang apa ya tay? नहीं रुकूंगी नहीं से, अच्छा नहीं रुकूंगी फिर You are always beautiful, Papa. Guli na ya accident jana hago, kintu guli na ni price kang na ya benangni choice. With that said, good morning everyone. Welcome back to the channel. Asa khalaman nangtamun hamu jangene dongo. Nai sa banai gasine. Nani ni class aba jabbai as usual. Dakhli ni badi kotna jana thangbai deni ba late jabai. Salang gajini. Ampre nai je jina bari thanga. Video ko start khalam jini nailang de nangtamun ha. Good morning. Welcome back to channel Asa Kalmata. Angta mo janggi dona. Angni muna mehe. Khobra garzi lego fer da building a positive cases mun bainalai khamani mawgriya phaina phaiatai minchia phone khalamnaideng nainse ma hane gate aw allow khalamakhine naigan phungni khamani khalamnoba door bondo baibe door bondo nani go TV on khalamnanai donlangnango jaiye umrai unfortunately jai habbai current push generator पे अब टीवी ऑन कलम ने रिंगा सी नानिया हैं करंट चला गया मैं हैं फिर क्या किया आपने टीवी ऑफ कर दिया छोड़ दो अयो देखो इनको नहीं डरा नहीं पीना पक्का नानी जगह टाइम पास खालम गैसने किसका कॉल है मालूम दादी हेलो मा खालामदों दङ नै नानी जोंनो दे भिडिअ हरलाय एसे दे कबूतर के साथ बिबै नाइनलाय कबूतर आ गया माते इसको पकाना और वो क्या करती है बस मस्ती करते है वो खाना नहीं खाती है ऐसा क्या आपने तो खाना दिया ना आज हाँ तो खाना खा के वो मस्ती कर रहा था तीनों ना और बाइक करता खा रहा था नानी लेटने नहीं वो बाइक करके ऐसे खा रहा था उसको कितने सारे फ्रेंड्स आपके हैं मेहर बहुत ज्यादा है हाँ वॉशिंग मशीन के ऊपर देखो Tani paru hoigasine. Nainu? Gagamai khamaile. Pura kitchen sapa khalamjabbai, borton subai, nobo sapa khalambai.
खामानि मावग्राया फैनाय नंला बिल्डिंआव एलाव गैला जोंना ओमफ्राय नै नानियाबो बुजिबाय एसे जेबो दिगदार खालामथ'वाखै दामानि बायहेरायाव थांनो जेट खालामाखै देलै एसे खामानि खालामबावदिनि ओमफ्राय दुगैनांसिगोन जाओ अम्मा और देना हाँ ठीक है लास्ट ये पापा ले लेगा चलो नहीं गिराना नहीं ओके चलो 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 फाइनली गासिबो खालामजोबनो हाबाय एसे फ्रेश जाहैगोन दे फाइनली फ्रेश जाखांबाय ओमफ्राय खबरा बिदिनोसै जाय पजिटिभ सानै मोन्दोंमोन जोंनि फ्लाइटनि गाहायाव बिसोरखौ कोविड सेन्टाराव ट्रान्सफार खालामबाय दिनै फुङाव ओमफ्राय माखासे फेमिलिया दस्रा एरेन्जमेन्ट्स खालामबाय खिन्थु बिल्डिंनिफ्राय बिसोरबो भेकेट खालामनानै थांबाय मानोना सानै उन्दैफोर दंना आई थिंक एराउन्ड सासेया नानिजों समान माखासे फेमिलि मेम्बार्सना टेस्ट रिजल्ट्सफ्रा दाबो फैथ'वाखै नालाय ओंखायनो बिसोर जाफ्लांबायबा मा जागोन होननानै दस्रा जायगायाव शिफ्ट खालामथ'बाय जेराव एटलिस्ट उन्दैफोरखौ केयार खालामनो हायो ओमफ्राय जोङो नेगासिनो माला BBMP म्युनिसिपालिटिया फैनानै फुरा बिल्डिंखौनो सेनिटाइज खालामो दा बे मोनसे हेडेक जाहैबाय सेनिटाइज खालामागौ मानि जों बाहेरायाव बांद्राय थांनो हाया लिमिटेड एक्सेस बाहेरानि ओमफ्राय खामानि मावग्राबोथ' गैया नुबाय नोंथांमोनहा फुरा खामानि खालामनांबाय दिनै सयजनमोन बिसिना फेमिलि मेम्बारा ओमफ्राय साबायानो पजिटिभ जाबाय खालि गथ'फोरनि बिमायाल' नेगेटिभ फैदों दा बिसोर गासिबो शिफ्ट खालामजोब्बाय एसे लाल साह लोंग्रोदिनि खर'फ्रा खामानि होबाय बायो खोमा एसे मा खालामनो मा मानो दिनै बे सानैनो दिना थांबाय हेलो कुछ खाना आपको मिल्क स्टॉप कुछ खाना आपको स्टॉप अम्मा कुछ खाना क्या नहीं खाना है क्या कर रही हो ध्यान से एसे रेस्ट खालामनो मोन्दों ओमफ्राय आसोला दहायनिफ्रायनो मा खालामगासिनोथाय टेबोलाव जिरायनानै इसको बहुत बड़ा फुला रहे हो हैं इसको बहुत बड़ा कर रहे हो मुंह में नहीं डालना मम्मा प्लीज ठीक है साउंड आता है मैं आपको दिखाऊं अयो वेरी गुड हेलो एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आज कल मतंग पापा काम कर रहा है इन्होंने स्टेटमेंट भी फिर वाओ इन्होंने क्या बनाया रेनबो जैसे ये रेनबो है मेहर तेरा जैसा रेनबो दिख रहा मैं आपको बता कैसा फर्स्ट ये फर्स्ट मैं आपको दिखा फर्स्ट ग्रीन डालना है ग्रेप्स है तो मैं इसके ऐसा ही बनाऊं सिंगे लेगा स्नेह नहीं अयो इधर है इधर मैं क्या नहीं हूँ I got you ओके बोले मोनानि ओंखाम एसे जगार खालामदिनि ओरैनोथ' डिसाइड खालामखाबाय मा जानांगौ दाउदै एवनाय ओमफ्राय बेखौ टमेट' होनोसै दे शर्टकाट दिनै एकदम गोहो गैला दिनै संनो दिनैनिफ्राय खामानि मावग्राबो गैलाना होमबा सानना नायदो थोरसि लथा सुनांगौ ओंखाम संनांगौ झारू मारिनांगौ फ्लोर साफ खालामनांगौ ओमफ्राय आरो बिनि उपराव नानिखौ सामलायनांगौ समबारनिफ्राय अफिसबो जाबावगोन आंना हालालै हाला
नानिया सिरि सिरि गावनो गेलेनानै मोसागासिनो गान दामनानै नायनो नामा ये मेरे को डॉली ने दिया इसको क्या बोलते हैं स्माइली ये सुपर आज मेरे स्कूल पे हैप्पी बर्थडे था ना इसलिए डॉली ने मेरे को दिया इज इट हाँ सबने मेरे फ्रेंड्स को चॉकलेट दिए थे इज इट हाँ मेरे को भी दिए थे आपको भी दिए थे हाँ। ठीक है और सबने बोला हैप्पी बर्थडे मैं है बोला सबने मेरे को इज इट हाँ मैंने घाघरा चोली पहना था घाघरा चोली पहना था आपने वेरी गुड माँ को ऐसा आना और आप देखना एंड ini ada उन्दुआखैना नानिया दिनै सानाव ओंखायनो उन्दुनो ओंखारबाय चलो मामा तेले लोगोफोर होमबालाय दिनै भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन ओंखामबो मोनजाबाय नै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye